अभी और सुनिए। हेलो लोगोफोर गासैखौबो आंनि चेनेलाव बरायनाय जासिहरनाय थालायबाय। फार्स्टआवनो नैबे क्लिपखौ नायग्रोना लाग्रोलाय ओमफ्राय आंखौ लोगो मोनसिगोन। नोंथांमोना क्लिपखौ नुखाबाय जानांगौ माने प्रमद बर'नि मोनसे सावगारि बानायनानै बिथांखौ माने एसे गाग्लिनाय बायदि खालामनो गाग्लिदो। लोगोफोर नोंथांमोनाथ' मा बुजिखो इयाव बिदिया फैखायो न' हेड कमेन्ट मोजां कमेन्ट BPF UPPL गासिनाबो फैखायो मोनसे नङा मोनसे। बिदि खालामद्रायनाङा आरो न' BPF निबाबो UPPL निबाबो बुंबाय आङो माने जोंनिनो मोननैबो जोंनिनो माबा दैदेनगिरि बिदि खालामद्रायनो मोना माने बिदि खालामनाय माने बिसिनियाबो गाज्रि जाया बिसिनियाबो खानैबो जाय सोर खामानि मोजां मावदों सोर मोजां मावाखै गासैबोथ' मिथिखायो बेनिखायनो बेफोरखौ सावगारि बानायनानै माबा खालामदो बिदि खालामजाया आरोना माने गासैबो जोंनो दैदेनगिरि होनना बुंजायो। खामानि मावनायखौ एक्सुवेलि आंबो दिनैहालागै सानना मोना माने UPPL मोजां खामानि मावदो ना BPF खामानि मोजां मावदो गाज्रि मोना बेफोर बाथ्राखौ बुंबा अंखारनाय थांखायो माने बुंनाय जायो माबानाय जायो गाज्रि मोना आरोना UPPL निबाबो BPF निबाबो। आं नंगौखौसो बुंदों नङाखौसो नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंनो हागोन नांगौबा। मानि थाखाय बिदि माबाखो गाग्लिखो सोरबा गम मोनदोंबा आंनो कमेन्टआव फोरमायहर। माबाफोरखौसो गाज्रि खामानिफोर मावोना सोरखौबा थगायदों माबादों हेड कमेन्टआ बिराद फैयो आरोना बिथांनाबो हेड कमेन्टआ बिराद फैयो मोजांबो फैयो हेडबो मोननाय दङ बिदिनो आरो न' जेरै राजनितिक गेलेनाय माबाफोरखौ बिदिनो माबा खालामो न' आं बारा बाथ्रा बुंनो गोसो गैया। नोंथांमोना भिडिअखौ नायखादो जानांगौ ससे क्लिपाव बिनिनो गोबां बाथ्रा दङ आरोना बेफोराव गोबां बाथ्रा दङ आरोना जानला मोनला नङा माने जेरै खागोरखौ थेनाबो थेजोबनो हायै नाय बिदिसो जादों दा न' बेफोरनो आरो बाथ्राफोरा सोरनाव बुंनो आरोना सोरखौ बुंनो जोंनि बर'नि दैदेनगिरिबाबो प्रमद बर'नाव बुंनो ना BPF नियाव बुंनो बेफोरनो आरोना बाथ्राफोरा बेफोरनो आरो खागोरखौ थेनाबो थेजोबनो हाया होननाय रखमानो जायो। रावबोथ' खहायबो खालामनाय माबानायबो मोना आरोना जोंनाव सरकार माबाबाबो बेनो दे होमबा भिडिअआ दिनै बेखिनिसै अननानै मोजां मोनोबा लाइक खालामना हो आरो चेनेलाव सोरबा गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो। थेंक इउ।